guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि बे गुबुन मोनसे भिडिअ बरायबाय दिनैहायनि आंनि भिडिअआनो जागोन माने आं न'आव मोननैसो बेसाद संनो नागिरदों आरो आं माने माइआबो संगोन स' नोंथांमोना नायनो गोसो दंबाथाय आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थादो दिनैहाय मा खालामनो नागिरदों मा संनो नागिरदों नोंथांमोना नायबाथाय भिडिअनि गेजेरजों मिथिलांगोन थुदो बिदिबा आंनि भिडिअखौ शेयार खालामसै गुगु ओइ माये गग' जों दांनाय दां डाइरेक्ट सावखानानै दैयाव सोमब्रनानै मा जाखो ओइ मा जाखो बाबु मा जाखो तुगुलाव मा जाखो आया मार गेदेर जादोसन Hatimura ta. Apa lah saya sebut ni kini ko? Ya. Hehehe. Dayang bika saya ni langkasin dong ni. Ente ni. Hatimura saya nuna gitu. Kap. Nang baca kon. Ma ba sana so ni ko olodor sana. Olodor na ke? Olodor ni ya. Ha? Kola không nói chứ đó. Một cái mà xin cái là rau cũng xin lo, anh sẽ đang không nói gì đúng tóc đấy. Cái pin cái cái bị lệ. Bị cơ, ấy chứ ra cái này, thằng này vài vụ. Tại nơi đuổi đâu ready, cái đó cái xin đâu à? Yes. Last pendelnya sebab. Kurang. Nalengker. Nalengker ke apa nak kaya kaya? Kayak apa? Kayak nagli kan sih. Nana kurang. Dek buat terus sih kena. Caya. Wih pasti nur kawan. Nei फिथा सावनो थाखाय अर जलायगासिनो आं लोगोफोर अराव संगोन गेस गैया जोंहा गोरिब भानुला गोरिब थार गेसानो गैजा रोङा उनावसो संगोन आङो Yang nak orang ni tak senang baik. Tahu kalau apa yang siang awak? Jangan ni pita ya berdi. Mana kau usah jumpa pai? Beri bazar disan. Cia, beri bagau ni beca dah. Daya ni refine lang nasi, refine lang nana mana pita sawang dah. Pai nentang mana share kalam sih, mana bedi sawu nentang mana jadi ni interested batai ni beti deh. Todo video ba. Ya. Bisa nak gue bay? Nah lai. Cobai. Oh gaya. Tahu aku dun jabat ini sih dah ya. Mabaya, ini gue ini mabaya buna mana macam nang so. Maba ni kiot. Ya. Đây này thau dung khang batai ke nan se thau जाबाय नै thau जानानै याव हरनोसै आङो नै सेने बा सेने नै Đại yang beltainane honosै माने फिथाया इयो लोगोफोर अननि नङा आरोना सुजिजों नालेंखर लगायनानै सावदो नोंथांमोना मोनजाफेरबायना मोनजाफेराखै सुजिनि फिथा सि थुङा हाबदां गाबनाय बायदि जाजोबबाय मानसियानो ओरैबायदि खस्थ'ना लोगोफोर बनाव संनानै जानायाबो एसेल' नङा थुङा हाबजा संनांगौ
नोंथांमोननो खोन्थिनि आङो आंनाव नै मोदै गलांजोब्बाय बनाव संनानै नै मोदै गलांजोब्बाय आंना फुंहाबना दायो आंना नै इयो जाबाय माने एसे गोजा गोजा जाबानो जारें जारें जाबानो दोननांगौ आरो ना मोनबाय इयो दायो आं बेखौ खांनानै दोनहरनोसै जि साफा जाखादोंना जारें रेंनो दोनबाय आङो दायो आं गोदान हरफिनलायनोसै दायो आं नै फिथाया जाखांनानै साहा लांनोसै माने गासैबो जमा फेमिलिफोरजों लोंहैनोसै साहाखौ फिथायाबो जाबाय आंना नै दायो लाल साहासो दै साहायाबो लाल साहासो लोंनांगोन ने लोगोफोर गोथाव मोनजादोंना मोनजायाखै गोथाव मोनजादों मोनजायाखै गोथाव गोथाव मोनजादों मोना खोन्थानो रोङा बरिया नाखौ एवलायनोसै फिथा सावखांनायनि नाखौ नै संख्रिखौ होनोसै आङो संख्रि बाखरफोरा इयावनो दंखाजोबो रेडि लुबैबाय दायो नाया जाबाय नै ख्रेम माख्रेम नै कमप्लिट जाबाय दायो आंनि फालाया जोब्बाय नै दायो दाउ बेदरखौ संनोसै दाउ बेदरजों हाथिमुराखौ अलदरसो होनोसो बेलेगाव ना अलदर ना मा होनो मिथिला खावसेया फाजानि खावसेया ओंख्रिनि खावसेया फाजानि फाजायावबो जासिगोन नामा ना समान समान अरानो गोमोरबाय सिखोना अरा गोमोरबाय सुखांनानै हरदो खान्थायावलाय माथो ओंखामानो गैया खान्थायाव ओंखामानो गैया नै ओंख्रिया मोनबाय ओंख्रि संबाय खान्थायाव ओंखामानो गैया ओमफ्राय हा बिदिसो लायो नै सामब्राम सेरना दायो लोगोफोर फारसेजों आङो दाउ बेदर संफैगासिनो दहायनियाथ' अराव संनायखौथ' नोंथांमोना नुखाबाय दायो आं सिङावहाय संफैगासिनो अरदाबाव दहायनिया ओंख्रि संदों ओमफ्राय बेखौ फाजा एवनोसै ओमफ्राय आं दाउखौ एवना लागासिनो दङ दाउजों बेखौ संगोन अलकबिजों आलुजों फाजा एवनो नागिरदों दाउ बेदरजों दायो आं नै मैगंखौ होनानै लाबाय लानानै एवगासिनो दङ दसे नोंथांमोननो आं माने मोजाङै फार्स्टनिफ्राय खोन्थाबाय थानो हायासै थ' ओरैनो एसे खोन्थाबाय नोंथांमोननो आंखौ खोलैनो नागिरदों नामा द' दायो आंना नै लोगोफोर लाब्राया मोननोसैयानो
सोर सोर जानो लुगैखो कमेन्ट खालामना खिन्थाहा लोगोफोर आलासि जानो फैनो हागोन जोंहानाव निउ इयारनि लोगोफोर नै दायो ओंख्रियाबो रेडि ओमफ्राय नै नायाबो फारसेथिंजाय नै लाब्रायाबो जाबाय लोगोफोर होमबा आं दायो दिनैनि भिडिअखौ बेयावनो दोनथ'नोसै थेंक इउ स' माच लोगोफोर आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय बयनिसिमबो लाभ इउ अल बाय बाय नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन आरो दिनैनि भिडिअखौ नायना नोंथांमोना माबायदि मोनदों कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय